जोंनिफ्रा बिराद अभार कन्फिडेन्स, बिराद एक्सपार्ट, गावा जि सानो बेखौनो नंगौ सानो, एनअसि हरबालायनो जेबो जायानो, भारत सरकारा बेखौ माने डाइरेक्टलि रिजेक्ट खालामगोननो, ओरैनो आन्दासैनो जोङो साननानै लायो खायसे बाथ्राफोरखौ, गाव जि सानदांनानै मोनो बेखौनो नंगौ सानो। गोरबा गाबखांदों दिनै नै जोंनि खाथिनि राजबंसिफ्रा हाजासे बम फटका गावदों धाम धुम नै खाथियावनो, दाबो गाबगासिनो दं। दाबो नै जोंनि खाथियाव बेसेबा माने बम फटका गावदों, हाल्ला बिराद फुरथि, गोसोआ गाबगांदों। आरो दिनैनि जि स्टुडेन्टफोरनि प्रटेस्ट सेक्रेटारियेट अफिसाव जानाय बे थासारिखौ नुनानै थारैनो गोसोआ गाबखांदों। हारिया खैफोद जायोब्ला, हारिनि मायबा थ्रिट फैयोब्ला, राव धोरोम हारिमु थुनलाइ थामोन्था जोंनि लिगिसिया जुदि धंस जानो नागिरोब्ला एबा हारिया धंस जानो नागिरोब्ला आन्दलन खालामनांगौ, बा जोंनि गोसोफ्रा साननायफ्रा सेन्टिमेन्टफ्रा थिउरिया जाखाङो, जों बिराद आबेगिक जायो। आरो बेखौ जोंनि आगोलनि एनडिएफबिनि गायसनगिरि, एबसुनि गायसनगिरि, बिएलटिनि गायसनगिरि जोहोलाव दावहारु बिथांमोनानो जोंखौ फोरोंदों, दानि उन जोलैखौ फोरोंदों। दिनै सेंग्राफोरखौ स्टुडेन्टफोरखौ दाय हमोब्ला बे गोरोन्थि जागोन। दिनै जि स्टुडेन्टफ्रा एसटि गोमानाय बायदियानो जानो थांगासिनो, बियो गासैबो मानसिफ्रा एसटि जायोबाथ' जेनेरेल बायदियानो जाजोबगोन बियो। दिनै जि एसटि खोमानांनायनि दुखु दिक्खार, बे दिक्खाराव स्टुडेन्टफ्रा जि प्रटेस्ट खालामबाय बेखौ दाय हमोब्ला, बेखौ जुदि सोरनिबा उसुथुनि होनना सानोब्ला लिडारफोरनि बिराद गिदिर गोरोन्थि जागोन। नोंथांमोना साननानै नाय, डिमा हासाव कार्बि आंलंनि जि अट'नमास काउन्सिल, बे डिमा हासाव आरो कार्बि आंलं अट'नमास काउन्सिला एनअसि हराखै, खिन्थु जोंनिया काउन्सिलनिफ्रायनो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनिफ्राय एनअसि हरनाय थांखाबाय जोंनिया। आरो एनअसिखौ नाय नोंथांमोना नुगोन, ग्रेन्ड एसटि स्टेटास टु 6 कमिउनिटिस उइदाउट एफेक्टिं एक्जिस्टिं ट्राइब्स होनना बुंनाय जि सोदोब, बे सोदोबा एनअसियाव गैया। जोंनि जि एनअसि बेयाव बुंनाय गैया जे मोन द' हारिखौ एसटि होनायाव थाखानाय एसटिनि जेबो खहा जानो मोननाय नङा होननाय जेबो बाथ्रा मख'नाय गैया। दुखुनांथाव बाथ्रा। दिनै जायफोरा फरायबाय थादों, ग्रेजुएसन, हायार सेकेन्डारि, हायार स्टाडिसनि थाखाय फरायनो नागिरदों, जायफोरा साख्रिनि थाखाय नाजाथाब नाजाथाबदों, बै फरायसाफोरासो दुखु नांदों। जायफोरा फरायनो गैला, जायफोरनि गथ' गथाया फराया बा फरायनाया जोब्बाय, साख्रि मावनो गोनां गैला, अलरेडि मावखाबाय, बै गथ'फ्रा जेबो दुखु नाङा आरो बै गथ'फोरनि बिमा बिफाफ्रा जेबो दुखु नाङा। नाथाय जायफोरनि गथ'फ्रा फरायबाय थादों, साख्रिनि थाखाय नाजाबाय थादों, बै गथ'फोरनि गोरबोआ गाबखांदों, बै गथ'फोरनि बिमाफोरनि बिफाफोरनि गोरबोआ गाबखांदों। दिनै एसटि खोमानांनायाव बेसेबां जोङो खहा जागोन। आरो दिनै बै जोंनि जाखांफुनाय स्टुडेन्टफ्रा प्रटेस्ट खालामनायखौ जुदि सोरनिबा गाज्रि खैसार होननानै सानोब्ला, गोरोन्थि होननानै सानोब्ला बिराद गिदिर पापनि खामानि मावनाय जागोन। हारिनि अलखदनि समाव हाथियार हमदोंमोन जोंनि बिएलटि दावहारुफ्रा, एनडिएफबिफ्रा, एबसुफ्रा, आगोलनि एबसुफ्रा नाथाय दावहा नांदोंमोन। आरो दिनैनि सेंग्रा सिख्लाफ्राबो, लाइमोन फरायसुला फरायसुलिफोराबो डेफिनेटलि नोंथांमोना बै सेंग्रा समाव जेबायदि इमसनेल जादोंमोन, आबेगिक जादोंमोन, दानि सेंग्रा सिख्लाफ्राबो आबेगिक जाखागोन, सियर। दा नोंथांमोना बैखौ दाय हमलाय, बैखौ दाय हमलाय हमोबा जानाय नङा। सोरबा सासे लिडारखौ दाय हमोबा जानाय नङा। नोंथांमोनाबोथ' आबेगिक जादोंमोन जेब्ला नोंथांमोना सेंग्रामोन, जेब्ला बिएलटिफ्रा सेंग्रामोन, हाग्रामा बिथांमोना सेंग्रामोन, जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा जेब्ला जों बायदि सेंग्रामोन, जोंनि फंबाय बिनानाव बायदि सेंग्रामोन, बिथांमोनाबो हारिनि अलखदनि समाव आबेगिक जादोंमोन, जायनि समाव बिथांमोना हाथियार दैदोंमोन। नाथाय दिनैनि सेंग्राफ्रा जास्ट सेक्रेटारियेट अफिसाव प्रटेस्ट खालामदों। भायलेन्टआ अट'मेटिक जालांदों। भायलेन्ट खालामना थाङाखैमोन बिथांमोना बुंनाय बायदिब्ला, नाथाय आबेगिक जानानै बिथांमोना आननयिंलि बे खामानिखौ मावफ्लांदों। डेफिनेटलि मावखागोन। आरो जोंनि आगोलनि लिडारफ्राबो बेखौनो मावदोंमोन। बिएलटिफ्राबो बेबायदिनो आबेगिक जादोंमोन जेब्ला सेंग्रा सिख्लामोन बिथांमोना। एनडिएफबिफ्राबो आबेगिक जादोंमोन जेब्ला बिथांमोना सेंग्रा सिख्लामोन आरो बिथांमोना हाथियार दैदोंमोन। आरो भायलेन्टलि बिथांमोना
दावहा नांदोंमोन बा दिनैनि सेंग्राफोराबो बेबायदि हारिनि अलखद फैयोबा दावहा नांनायनि आबेगिक जागोन ना जाया? डेफिनेटलि जागोन। खिन्थु दिनै बेबायदि थासारिया जायाखै। जास्ट प्रटेस्ट खालामदों आरो बेयाव एसे एनै भायलेन्टखौ जोङो जानायखौ लुबैयाब्लाबो जादों। दुखु गोनां बाथ्रा। दा दिनैनि खैफोदनि समाव जोङो गासैबो मानसिफ्रा इउपिपिनि लिडारफोरनो, बिपिएफनि लिडारफोरनो, मायबा हारिमु आफादनि, मायबा समाजारि जायखिजाया आफादनि एबसुनो बा जायखिजाया माहारियारि आफादफोर गासैबो जों खौसेयै नांनांगोन। बेखौ होबथानांगौमोन, नाथाय अलरेडि एनअसि हरनायनि जाहोनाव स्टेटआव एसेम्ब्लियाव बियो माने पास जानाय बायदि जाहैबाय। केबिनेटआ एप्रुभ खालामबाय नालाय बियो पास जाबाय। दा बियो भारत सरकारनिसिम फाथायहरजासिगोन। भारत सरकारावबो बियो सुलुङाव मिथिनाय बायदिब्ला बोरैबा पजिटिभ मोनसे माने डिसिजन जानो थांगासिनो। 6 कमिउनिटिसनो माने एसटि होनो थांनायनि मोनसे माने ग्रिन सिगनेल फैगासिनो दं अफिसार्सफोरनिफ्राय। बिराद दुखु गोनां बाथ्रा। दिनै बर' हारिनि जेसेबां मानसिफोर दङ, केबिनेट मिनिस्टारफोर जायफ्रा दङ स्टेटआव, एमपिफोर दङ इन्डियान पार्लामेन्ट बा राज्यसभा लकसभायाव, जोंनि आर्टिस्टफोर, महरगिरिफोर, जोंनि इउटिउबार्सफोर गासैबो जों आवाज होनांगौ। जोङो आवाज होनांगौ। जों बयबो जों ओरैनो नाटक फिल्मावल' हिरु, फिल्मावल' जोङो हारिनि मोजांनि खामानि, हारिनि एगेन्स्ट मावग्रा मानसिफोरखौ बुथारनाय दानथारनाय हिरु जाबाल' जाया, फिल्माव हिरु जाबाल' जाया। मालाय जुबिन गार्गआ महरगिरिमोन, सासे आर्टिस्टमोन, हारिनि अलखदाव, आसामनि अलखदाव बियो आवाज होयोमोन। एसामिसनि माखासे महरगिरिफोर, एक्टर्सफोर मालाय हारिनि अखमनि माबाफोर अलखद फैयोबा आवाज होयो, बाइट होयो। जोंनियाबो महरगिरिफोरा होनांगोन, माहारियारि आफादनि लिडारफोरा होनांगोन, जोंनि एमपिसफोरा होनांगोन, जोंनि स्टेटनि केबिनेट मिनिस्टार्सफोरा आवाज होनांगोन, जोंनि एमसिएलए इएमफ्रा आवाज होनांगोन, जोंनि साख्रिवालाफ्रा आवाज होनांगोन। गासैबो आवाज होनांगोन। जों गासैबो खौसे जानांगोन। अलखदनि समाव जों गासैबो फंफा फंनै जों बाथ्रा बुंनांगोन। ओरैनो जोङो फिल्माव हिरु, ओरैनो जोङो एमसिएलए लिडार, ओरैनो जों केबिनेट मिनिस्टार दादागिरि, मन्त्रिगिरि, लिडारगिरि देखायबाल' जानाय नङा। हारिनि खैफोदनि समाव, अलखदनि समाव फंसे बाथ्रा बुंनो हानांगोन। बे जिथु स्टेट गभर्नमेन्टनि मुभनि एगेन्स्टआव फंफा फंनै जों बाथ्रा बुंनो हानांगोन, प्रटेस्ट खालामनो हानांगोन, माने प्रटेस्ट खालामनायफोरखौ सापर्ट होनो हानांगोन। दुखुनि बाथ्रा। गाबखांदों बे डिसिजनखौ नुनानै, आरो बांसिन गाबखांदों खाथि खाला नै जोंनिया दासिमबो राजबंसिफ्रा, गज राजबंसिफ्रा धाम धुम फटका गावगासिनो, बम गावगासिनो रंजानायजों। गोरबोआ गाबखाङो। बे समाव नोङो उमुक पार्टिनि दालालि, इउपिपिनि दालालि, बिपिएफनि दालालि, एबसु, एनडिएफबि, बिएलटि मायबा मायबि आफाद दाय होलायबाय थानो लाब गैया। आरो खैफोदनि समाव बै जाम्बा मानसिफ्रा सासेया गुबुन सासेखौ दाय होलायबाय थायो, दुसिलायबाय थायो। बाथ्राया ओंखाराखै, दुखु नांदों।